गिबियावनो बयखौबो जोंनि चेनेलावहाय बरायबाय। जों दायो बेयाव सावरायनो नागिरदों थाखो 10नि सानखान्थि आयदानि खोन्दो 8। बे खोन्दो 8नि सोंनाय बिदां 8.2नि सायाव सावरायगोन जोङो। बेयावहाय जोङो सोंनाय बिदां 8.2नि से नाम्बारनि सोंनायनि सायावहाय जों सावरायगोन। से नाम्बार सोंनायाव जोंहा दङ, गाहायाव होनायखौ मान दिहुन। से नाम्बाराव जोङो रमान 1, रमान 2, रमान 3, रमान 4, रमान 5 आरो रमान 6 न बेफोराव होनायफोरनि जों बिसोरनि मा खालामनांगौ? जोङो मान दिहुननांगौ जोङो। नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार खालाम आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै हो। जोंनिया बेयाव दङ, जोंनिया 1 नाम्बाराव दं जोंनियाहाय मा? Sine 60 degree into cos 30 degree plus sine 30 degree into cos 60 degree। बिनि जोङो मा खालामनांगौ? मान दिहुननांगौ। जे जों बिनि मान दिहुननोब्ला जों मा खालामनांगौ? जोङो बेवहाय साइन 30 डिग्रिनि माना बेसेबां जायो, कस 60 डिग्रिनि माना, साइन 60 डिग्रिनि माना बेसेबां, कस 60 डिग्रिनि माना बेसेबां, बेफोरखौ जोङो मिथिग्रोना लानांगोन जों ना। बेफोरनि मानफोर दिहुननायखौ जों सिगांनि भिडिअआवहाय मा होनो सावरायखांबाय जोङो सिगाङावहाय। जों बेवहाय माखासे टेबोल दङ ना, बेवहाय कस 0, बेवहाय 30, 45, 60, 90 बेफोरनि मानफोर दिहुननाय दङ। जुदि नोंथांमोना भिडिअखौहाय नुवाखैबा थांनानै नायहैनो हागोन। डिसक्रिपसनाव लिंकखौ होदों, डिसक्रिपसनाव नोंथांमोना थांनानै लिंकआवहाय थुनानै नायहैनो हागोन, माबोरैहाय जोङो cos 30 degree, sine 30 degree बेफोरनि मानखौ जों माबोरै दिहुनो। जोङो बेवहाय मान दिहुनोब्ला जों बै टेबोलनि जेनाखि बैफोरनि मान, बेफोरखौ जोङो गोसोआव थाथारनांगोन, बेफोरखौ जोङो हाथारनांगोन। अब्लासो जोङो बेफोरनि मा खालामनो हागोन? जोङो मानखौहाय जोङो दिहुननो हागोन। जोंनिया बेवहाय दङ sine 60 degree into cos 30 degree plus sine 30 degree into cos 60 degree। जोंनिया साइन 60 डिग्रि माना मा जायो? √3/2। बेवहाय मा दङ? लिरजाबनाय, माने बे इन्टु जायो, मिथिबाय? इन्टु। बेनिफ्राय कस 30 डिग्रिया मा जायो? साइन 60 डिग्रिनिजों कस 30 डिग्रिनिजों मा जायो? मानाहाय एखे जायो। ओमफ्राय बेबो √3/2 plus sine 30 डिग्रिनि माना मा जायो? हाफ। इन्टु साइन 30 डिग्रिजों कस 60 डिग्रिनि माना मा जायो? एखे जायो। होमबा मा जागोन बेवहाय? बिनि मानाबो हाफ जागोन बियो। होमबा √3जों √3 सानजाबा मा जागोन बियो? 3 जागोन। 2जों 2 सानजाबा 4, प्लास 1जों 1, 1, 2जों 2, 4। होमबा मा जागोन बेवहाय? बिसोर मोननैनि दुसासेया 4 जागोन। होमबा जोंनिया मा जागोन बियो? बिसोर मोननैया मा जाखाबाय? दुसासेया एखेखा नालाय ना, होमबा गोजौनिया गोजौयैनो थागोन बियो। बेबो 4, बेबो 4खा नालाय, होमबा मा जाबाय बियो? 4/4 is equal to 1। अब्ला बिनि माना मा जाबाय? जोंनिया 1 जाबाय। दाना जोंना रमान 2आव दङ बिदि 2 tan square 45 degree plus cos square 30 degree minus sine square 60 degree। बेयावहाय जोंना मा नैबेयावहाय जे गोनो गोथो जाना बेवहाय स्कुवेर दङ, बेनिफ्राय दहायनो टेबोलावहाय जे स्कुवेर गैया। मानि मा जों बेवहाय tan square 45 degree, मानि मा जोङो टेन 45नि मानखौ जोङो बर्ग खालामनांगोन एबा स्कुवेर खालामनांगोन। होमबा जोंनिया बेवहाय मा 2 दङ, 2आहाय बेजों इन्टु जाना दङ। 2 इन्टु टेन 45 डिग्रिनि माना मा जायो? 1। स्कुवेर दं नालाय स्कुवेर। प्लास कस 30 डिग्रिनि माना बेसेबां जायो बेवहाय? कस 30 डिग्रिनि माना जोंनिया मा जायोमोनलायो? √3/2 whole square। मा होनो स्कुवेर दं नालाय ना, बेखायनो स्कुवेर। माइनास साइन 60 डिग्रिनि मानाबो बेसेबां? √3/2 whole square। बेवहाय दाना नाय, बेबो √2 होनो 3/2 whole square, बेबो बा √3/2 whole square। बिसोर मोननैजों एखे ना? होमबा नैबेनिया माइनास, नैबेनिया प्लास, होमबा बिसोर मोननैजों मा जागोन बियो? केन्सेल जागोन बियो। एसे मोननैया मा एखे अनजिमाया एखे, एखे अनजिमानिफ्राय एखे अनजिमाखौ दानख'ब्ला मा जागोन? होमब्ला 0 जानाय जाया। होमबा बिसोर मोननैजों मा जागोन बियो? केन्सेल जागोन। होमबा मा थागोन जोंनिया? 2 इन्टु मा जागोन? 1खौ स्कुवेर खालामबा 1, 2जों 1 सानजाबा मा जागोन बियो? 2। होमबा बिनि फिननाया मा जागोन जोंनियाहाय? 2 जागोन बियो। दाना रमान 3आव जोंना दङ cos 45 degree divided by sec 30 degree plus cosec 30 degree। जोंनिया कस 45 डिग्रि माना मा जायो? 1/√2 जायो। बेनिफ्राय सेक 30 डिग्रिनि माना मा जायो जोंनियाहाय? 2 divided by √3 plus सिन प्लास। दानिया सेक 30 डिग्रि माना मा जायो जोंनियाहाय? 2, सरि, सेक नङा, मा होनो कसेक ना। कसेक 30 डिग्रि माना मा जायो जोंनाहाय? 2। कसेक 30 डिग्रिनिया 2। दानिया मा जागोन बेयावहाय? गोजौनिखौ गोजौयैनो गोजौआव बिदिनो लिरदो। दानिया जोंनिया √3 आरो बेवहाय मा जायो? 1। होनबा बिसोरनि दुसासेया मा जागोन जोंना? √3 जागोन बेयो ना। होमबा √3जों √3खौ रानोब्ला 1 मोनगोन जोङो। 1जों नैबे 2जों सानजाबबा 2 जागोन। प्लास बेयावहाय जेबो गैया, मानि बियो बोखाव खोन्दोआव गैया, मानि डाइरेक्टहाय जोङो नैबे दुसासाजों बेखौ सानजाब हरबानो जाबाय। मा जागोन होनबा? 2 √3। दानिया जोङो मा खालामगोन बेवहाय? गोजौनिखौ लिरनोसै, √1/√2। दाना नैबे राननाय सिनखौ मा खालामगोन जोङो? सानजाब। राननाय सिनखौ जों सानजाब खालामनाय लोगो लोगो मा जागोन जोंनियाहाय बेवहाय? नैबेयो मा जायो जोंनिया? नैबेयावहाय नैबेनिया गाहायनिया मा जागोन? गोजौ थांगोन, गोजौनियाहाय गाहायाव फैगोन। नैबे गाहायनिबो दंमोन ना गाहायावहाय, बियो गोजौ थांसिगोन। नैबे राननाय सिनखौ जों सानजाब खालामनाय लोगो लोगो होमबा नैबे मा जागोन? गोजौनिया गाहायाव फैसिगोन। दानिया बेवहाय मा जागोन? बियो वानजों रुट थ्रि सानजाबबा रुट थ्रि, टुजों नैबेयो नैबेयावहाय ना, नैबेयो नैबे टुजों खनसे सानजाबगोन आरो प्लास नङा, बे एक्सट्रा जानानै दं। बेजोंहाय नैबेयो बेखौहाय नै मा खालामगोन? बियो बेजोंबो सानजाबगोन। नै बियो रुट टुआहाय टुजों सानजाबगोन आरो टु रुट थ्रिजोंबो सानजाबगोन। होमबा टुजों रुट टु सानजाबबा मा जागोन? बियो टु रुट टु जागोन। बेनिफ्राय दाजाब सिन दं नालाय दाजाब। दाना टुजों रुट थ्रिजों सानजाबबा बे रुट सिंनिजों रुट सिंनि सानजाबगोन बियो। होमबा टु रुट सिंनिजों बेयावहाय रुट सिंनिजों रुट सिंनि सानजाबा मा जागोन? टु। बेनिया थ्रि, होमबा टुजों थ्रिजों सानजागोन, बियो सिक्स जागोन। दानिया नाय, दाजाबनि आगदाथिंबो आगसिथिंबो मा दङ? नै दङ। बेयो ना नैया गोरोबगोन। अब्ला जोंनिया मा जागोन? बेवहाय जोङो मा खालामनो हायो? जोङो नैखौ कमन लानो हायो जोङो। अब्ला मा जागोन? Root two plus root six. दाना जों गाहायावहाय जोङो बेखौहाय रुट गोनाङाव दोना, जोङो गाहायनिखौहाय जोङो रुट गैयियाव लांगोन जोङो। होमबा जोङो रुट गैयियाव लांनांगौब्ला मा खालामनांगोन? जोङो सिगाङावबो नोंसोरो क्लास नाइनफ्रावबो मोनखांखाबाय। होमबा मा जागोन? टु जे गाहायाव नैबे मा दङ? टु प्लास रुट सिक्स। नैबे दे, नैबेखौ आं ब्रेकेटनि सिंनिखौ लानोसै। बेखौहाय root two plus root six दं बेयो ना। होमब्ला जों बे एखे अनजिमाजों सानजाबनांगोन। खालि मा खालामनांगोन? नैबे सिनखौल' जोङो दाजाब दंना, दानख' खालामनांगोन जोङो। दानख' थाबा मा खालामनांगोन? जोङो दाजाब लानानै जोङो सानजाबनांगोन। जे गाहायाव बेखौ सानजाबनाय लोगो लोगो मा खालामनांगोन? जोङो गोजौआवबो बेखौ सानजाबनांगोन जोङो। होमबा मा जागोन? Root two minus root six. होमबा जों दानिया नैखौहाय ना, आं ओरै एसे लिरनोसै। होमबा बेवहाय मा जागोन? बियो रुट थ्रिजों रुट टु सानजाबा जोङो रुट सिंनिजों सिंनि सानजाबगोन जोङो। मा जागोन बेवहाय? रुट सिक्स माइनास मा जागोन बेवहाय? रुट थ्रिजों रुट सिक्सजों सानजाबबा माइनास मा जागोन बेवहाय? थ्रि इन्टु सिक्स जागोन बियो। बे सिक्सखौ जों मा लिरनो हायो? जोङो टु इन्टु थ्रि लिरनो हायो जों ना। सिक्सखौ जोङो टु इन्टु थ्रि लिरनो हायो जोङो। होमबा दाना मा जागोन बेवहाय? गाहायावहाय नाय, बेयावहाय जे नैखौहाय नैखौ दोनदो नै। दाना जोङो नैबे मा महराव दं? बियो x plus y into x minus y महराव दं। बेबायदि ना, बेबायदि x plus y x minus y बा मा जायो जोंना? X square minus y square जायो जोंना ना। जे x plus y into x minus y माने मा? X square minus y square जायो फरमुलाया। होमबा जोंनिया बे टुआव थाखाबाय। दानिया मा जागोन? होमबा जोंनिया मा जागोन? जोङो टुखौहाय जोंनिया रुट टुखौ जों स्कुवेर खालामबा मा मोनगोन? जोङो टु मोनगोन। जोङो रुट टुखौ स्कुवेर खालामबा मा मोनो? जोङो रुट टुखौ स्कुवेर खालामबा स्कुवेरजों रुटजों दानजाबा मा मोनगोन? जोङो टु मोनगोन जोङो ना। दानिया रुट सिक्सखौ जोङो दाना नै माइनास, ओंखायनो माइनास। दाना रुट सिक्सखौ जोङो स्कुवेर खालामबा मा मोनगोन? जोङो सिक्स। बिनियाबो मा जागोन? सिक्स ना। दानिया जोङो मा बेवहाय रुट सिक्स माइनास नाइन। बेयाव थ्रिया जरा दङ, अब्ला मा जागोन? बियो थ्रियाहाय बायजोआव फैगोन मोनसे ना। मोननैजों मोनसेया मा जागोन? बायजोआव फैयो। होमब्ला मा जागोन बेवहाय? रुटनि सिङाव टु थाबाय। दानिया टु इन्टु टुनिफ्राय जोङो मा होनो सिक्स माइनास खालामनाय। जों मा होनो सिक्सनिफ्रायसो जोङो टुखौ माइनास खालामनांगोन। बा सिक्सनिफ्राय जोङो टु माइनास खालामबा मा जागोन? फर। सिक्सआ माइनास नालाय, देरसिना माइनास नालाय, बेखायनो सिम्बलाबो मा जागोन? सिनाबो माइनास फर जागोन बेयो ना। होमबा मा जागोन बेयोहाय? टुजों माइनास फर सानजाबा माइनास ओइट। होमबा root six minus three root two। दाना जोङो बेखौहाय जोङो माइनासाव लिरा। जोङो मा होनो बेखौ जेनाखि बियो रानग्राया जोंना माइनासाव थाया, जों माइनासाव दोना। अब्ला जोङो बेखौहाय मा खालामनांगोन? जोङो नैबेखौहाय बेखौ प्लास खालामबा जोङो जे मा दं बेवहाय? जोंनिया बेयावहाय मा होनो माइनास दं नालाय, बेखायनो जोङो गोजौआव मा मोनसे माइनास सानजाबनानै होयोब्ला मा जागोन बेयो? जे बेजों माइनास सानजाबनाय लोगो माइनास, बेयो प्लास ना, बा माइनास सानजाबबा बे मा जागोन? माइनास जागोन। प्लासजों माइनास सिक्स जागोन। दाना बेवहाय माइनास सानजाबनाय लोगो लोगो माइनासजों प्लासजों सानजाबा मा जागोन बियो? माइनास, सरि, माइनासजों माइनास सानजाबा मा जागोन बियो? प्लास जागोन। बेयो प्लास थ्रि रुट टु जागोन बेयो ना। जे बेवहाय जोङो माइनास होनो सानजाबनाय लोगो लोगो जे बेवहाय माइनासजों प्लासजों मा जागोन? माइनास, माइनासजों माइनास प्लास बा मा जागोन बेवहाय? माइनास ओइट। होमबा जोंनियावहाय बेयाव माइनास सानजाबना होखाबायना, नैयो माइनास जानाय नंला, बियो प्लासावनो थासिगोन। दानिया होमबा मा जागोन बेवहाय? जोङो प्लास ओइटसो जागोन बियो, प्लास ओइट। होमबा बेवहाय ओइट थाबाय। बेनिफ्राय दाना मा जासिगोन बेयाव? जोंनि बेवहाय आगोलावहाय माइनास दंमोन ना, होमबा जों बेखौ उनाव लांसै, बेखौ सोलायनोसै जायगाखौ जोङो। Three root two minus root six। एन्सारा जोंना मा जाखो होमबा? Three root two minus root six divided by eight जाबाय बेयो ना। होमबा जोंना एन्सारा बेखिनियानो जाबाय। जे बेवहाय जोङो माइनासखौ खोमानो थाखाय, नैबे माइनासखौ खोमानो थाखाय बे गोजौआव मा खालामनांगोन? जोङो माइनास सानजाबना होनांगोन जोंना। बेखिनियानो। दाना जोंना रमान फरावहाय बेबायदि दङ: sine 30 degree plus tan 45 degree minus cosec 60 degree upon sec 30 degree plus cos 60 degree plus cot 45 degree ना। होमबा जोंना बेवहाय साइन 30 डिग्रिनि माना मा जायोमोन जोंनियाहाय? हाफ। प्लास टेन 45 डिग्रि माना मा जायो? वान जायो जोंनिया बेवहाय। ओमफ्राय मा जागोन? मा होनो सिनाहाय माइनास नालाय माइनास। बेनिफ्राय कसेक 60 डिग्रि माना मा जायो जोंनाहाय? कसेक 60 डिग्रिनि माना 2 by root 3, 2 by root 3। बेनिफ्राय सेक 30 डिग्रिनि माना मा जायो? 2 by root 3 plus sec 30 डिग्रिना 2 by root 3। बेनिफ्राय कस 60 डिग्रिनि माना मा जायो जोंना? कस 60 डिग्रिनि माना 1 बाय 2 हाफ। बेनिफ्राय मा जागोन बेवहाय? दाजाबसिननानै बे दाजाब, बेनिफ्राय दाजाब नालाय बे दाजाब जागोन। नैबेवहाय दानख' नालाय नैबे दानख' जादों। बेनिफ्राय कट 45 डिग्रिनि माना मा जायो? वान। मानिजों एखे बियो? कटआहाय टेननिजोंनो सम एखे जायो बियो ना टेननिजों। होमबा बिनिया मा जागोन? वान जागोन। होमबा दानिया नायदो, जों बेवहाय बोखाव खोन्दोआव दं बिसोरो ना। होमबा बिसोरनि दुसासा लानोसै जोङो। दुसासा लायोब्ला नाय, बेयावबो टु, बियो रुट थ्रि, बिसोर बेयोबो मा खालि जोङो बिनिया बेबो मोनसे रोदा अनजिमा, बेनिफ्राय बेबो ना। होमबा मोननैबो जोंनिया मा जागोन? जुदि मोननैबो जुदि रोदा अनजिमा बेफोरबायदि जायोब्ला, जुदि माने जेजोंबो जोङो राननानै मोनाब्ला, अब्ला मा खालामगोन जों बेखौहाय? बिसोर मोननैजोंनो जोङो सानजाबगोन। होमबा जोंना मा जागोन बेवहाय? दुसासेया टु रुट थ्रि। दाना टुजों टु रुट थ्रिखौ रानोब्ला मा मोनगोन जोंलाय? टुजों टु केन्सेल जागोन, होमबा मा थागोन? Root three. Root थ्रिजों वान सानजाबा मा जागोन बियो? रुट थ्रि। प्लास दाना बेवहाय वान दं, वानजों जों बेखौ रानोब्ला मा मोनगोन? टु रुट थ्रिखौ मोनगोन। टु रुट थ्रिजों बे बेनो जाखागोन जोंना ना। होमबा मा जागोन बियो? टु रुट थ्रि। माइनास दङ, माइनास रुट थ्रिजों टु रुट थ्रिखौ रानोब्ला मा मोनगोन? रुट थ्रिजों रुट थ्रि केन्सेल जागोन, मा थागोन? टु थागोन। होमबा टुजों गोजौनि टुजों सानजाबा मा जागोन बियो? फर जागोन। दानियाबो थिग बेबायदिनो बेयावहायबो मा जागोन जोंनिया? दुसासे बे एखेखा नै बेजोंनो एखे ना। बेयाव मा जागोन जोंना? बेयावबो टु रुट थ्रि। दानिया रुट थ्रिजों रुट थ्रि केन्सेल जागोन। बेनिफ्राय टुजों गोजौनि टुजों सानजाबा मा जागोन बियो? फर। प्लास टुजों टु केन्सेल जानानै रुट थ्रि थागोन। रुट थ्रिजों वान सानजाबा रुट थ्रि। बेनिफ्राय प्लास मा जागोन बियो? बेवहाय बोखाव खोन्दो गैयाबा जोङो डाइरेक्ट दुसासाजों सानजाबाबो जायो, टु रुट थ्रि ना। दानिया बेवहाय नैबे गाहायनिजों गाहायनि केन्सेल जागोन बियो। रानग्राजों रानग्रा मा जायो? दानजायो। रानजाग्राजों रानजाग्रा दानजायो बेयो ना। होमबा two root three, two root three जों दानबाय। दानिया बेवहाय नायदो, बेयाव मा दङ जोंनिया? रुट थ्रि, बेबो रुट थ्रि ना। मोननैबो रुट थ्रि, मोननैबो रुट थ्रि। बिनिया मा दङ? टु। बिनिया मा दङ? बेवहाय जेबो गैया, माने वान। बा मा जागोन नैबेजों बे बिसोरो मा जागोन? मा होनो रुट थ्रिनि बायजोनिया मा जागोन? बिसोरो रुटनि बायजोनिया दा होनो दाजाब जागोन। होमबा मा जागोन बेवहाय? Four root three, four root three minus four, sorry, four नङा, टुजों वान जाजाबा थ्रिसो जागोन बियो। थ्रि रुट थ्रि। नैबे टु, बिनिया वान। बिनियाबो मा जागोन? बेवहायबो टुजों वान जाजाबा three root three plus four ना। दाना जोङो मा खालामनांगौ होनदोङो? बेवहाय गाहायनिखौ जों मा नैबेखौहाय बोखारनांगौ जोंना रुट अभारखौ जोङो बेवहाय बर्ग रोदाखौ जों बोखारनांगौ। अब्ला जों मा दहायनि बायदि जोङो जेरैहाय मा खालामनांगोन जों बेखौ दहायनि बायदिनो two root three plus four, बेयाव मा दं? Three root three plus four दं नालाय, बेजोंनो एखे सानजाबनांगोन, एखे अनजिमा। बेनिफ्राय मा जागोन? सिनाल' दानख', three root three minus four। होमबा जों बेयाव सानजाबाय नालाय, गोजौआव मा खालामनांगोन? Three root three minus four जोङो बानायनांगोन जों बेवहाय। दानिया नाय, बियो x plus y, x minus वायाव दं। होमबा मा जायो जोंना? X square minus y square। होमबा जों बेखौहाय थ्रि रुट थ्रिखौ जोङो स्कुवेर खालामबा मा मोनगोन जोंलाय? थ्रिखौ स्कुवेर खालामबा मा जागोन बियो? नाइन। बिदिनो रुट थ्रिखौ स्कुवेर खालामबा रुटजों स्कुवेरजों दानजागोन, मा होनो स्कुवेरजों रुटजों दानजागोन। अब्ला मा जागोन बेवहाय? थ्रि जागोन ना। होमबा नाइनजों थ्रि दानजाबा मा जागोन बियो? 27। माइनास फरखौ स्कुवेर खालामबा बेसेबां जागोन बियो? 16। दाना बियो मा महराव दङ? X square minus y square होनो एक्स माइनास वाइ स्कुवेर जागोन। जेरैहाय x minus y, x minus वाइखौ जों मा महराव लिरनो हायो? X minus y whole square लिरनो हायो जों। एखे एखे सानजाबा मा जायो? डिग्रियाहाय दाजाबो ना, डिग्रियाहाय दाजाबो। बिनिया वान, डिग्रिया वान, बिनियाबो डिग्रिया वान बा वानजों वान मा जागोन? टु जागोन बियो सानजाबनाय लोगो लोगो। होमबा एक्स स्कुवेर माइनास वाइ स्कुवेरनि फर्मुलाया मा जोंना? एक्स माइनास वाइ स्कुवेरनि फर्मुलाया x square minus plus y square minus two x y, बिदि लिरनो हायो जोङो ना। नङाब्ला मा लिरनो हायो? X square minus two x y plus y square, बेबायदिबो लिरनो हायो जोङो। होमबा जों बेवहाय थ्रिखौ स्कुवेर होनो थ्रि रुट थ्रिखौ स्कुवेर खालामबा मा मोनगोन जोङो? से नैखौ मोनखादों जोंना। थ्रि रुट थ्रिखौ स्कुवेर खालामनानै 27 मोनो। बेनिफ्राय माइनास दाना टु इन्टु एक्सनि माना बेसेबां? थ्रि रुट थ्रि इन्टु मा दं जोंनियाहाय? वाइनि माना बेसेबां? फर। वाइनि माना फर। होमबा मा जागोन बेवहाय? सानजाबोब्ला टुजों थ्रिजों सानजाबा सिक्स, सिक्सजों फरजों 24, 24 into root three ना, 24 रुट थ्रि। बेनिफ्राय मा जागोन बियो? प्लास फरखौ स्कुवेर खालामबा 16। दानिया मा जागोन बेवहाय? 27आ प्लास, 16आबो प्लास। होमबा 27 प्लासजों प्लासजों प्लास खालामदो। सेभेनजों सिक्सजों प्लास खालामबा 13, 1, 2, 3, वानजों 4, 43 minus 24 root three। बेनिफ्राय 27निफ्राय जोङो 16 माइनास खालामबा, सेभेननिफ्राय सिक्स माइनास खालामबा वान, टुनिफ्राय वान थांबा वान। मा जाबाय जोंनियाहाय? 43 minus 24 root three divided by मा जाबाय? 11। बेनि एन्सारा बियो। दाना जोंना रमान फाइभआव दङ, 5 cos square 60 degree plus 4 sec square 30 degree minus tan square 45 degree divided by sine square 30 degree plus cos square 30 degree। होमबा जोङो बेवहाय फाइभ फाइभ दङ, फाइभ इन्टु जाना दं बेजोंहाय इन्टु। दानिया जोंना मा, कस 60 डिग्रिनि माना बेसेबां मोनलाय जोंनियाहाय? कस 60 डिग्रिनि माना मा जायो जोंना? हाफ। होमबा जों हाफखौ मा खालामनांगोन? जोङो स्कुवेर खालामनांगोन। वान बाय टुखौबो जोङो स्कुवेर प्लास। दानिया मा दङ? फर फर बेवहाय लिरजाबनाय माने जोंना मा जायो? इन्टु जायो। होमबा सेक 30 डिग्रिनि माना मा जायो जोंना? Two by root three। Sec 30 degree माना two by root three bracket square। बेनिफ्राय माइनास टेन 45 डिग्रिनि माना मा जायो? 45 डिग्रि माना वान। होमबा वानखौ जोङो स्कुवेर खालामनांगोन, स्कुवेर दं नालाय। दाना जोंहा साइन 30 डिग्रि माना मा जायो? हाफ हल स्कुवेर प्लास। दानिया कस 30 डिग्रिनि मान, कस 30 डिग्रिनि माना मा जायो जोंनियाहाय? साइन 60 डिग्रिनि मानजों समान जायोमोन ना जोंनाहाय। होमबा root three by two whole square बियो ना। दानिया जोङो बेवहाय फाइभ इन्टु वानखौ स्कुवेर खालामबा वान, टुखौ स्कुवेर खालामबा मा जागोन बियो? फर। प्लास फर इन्टु टुखौ स्कुवेर खालामबा बेसेबां जायो? फर। रुट थ्रिखौ स्कुवेर खालामबा मा जागोन बियो? थ्रि ना। रुट थ्रिखौ जोङो स्कुवेर खालामबा रुटजों स्कुवेरजों रुटजों मा जागोन बियो? केन्सेल जागोन। मा थागोन होनबा? थ्रिया थागोन। होनबा थ्रि माइनास वानखौ स्कुवेर खालामबा वान। दानिया जोंना बेवहाय वानखौ स्कुवेर खालामबा वान, टुखौ स्कुवेर खालामबा फर, प्लास रुट थ्रिखौ स्कुवेर खालामबा थ्रि, टुखौ स्कुवेर खालामबा फर। मा जागोन बेवहाय जोंनिया? बेयाव दङ फर आरो थ्रि ना, फर आरो थ्रि। बा बिसोरनि दुसासेया मा जागोन जोंनिया? 12 जागोन। बिसोरनि दुसासेया 12 जागोन जोंनियाहाय। होमबा जोङो दानिया बेयाव मा थाबाय? फाइभ। फरजों मा, फरजों जोङो 12खौ डिभाइड खालामबा बेसेबां मोनो जोङो? थ्रि। फरजों 12खौ डिभाइड खालामबा रानबा थ्रि मोनो। होमबा फाइभ इन्टु थ्रि प्लास दानिया थ्रि, फरजों फर सानजाबा बेसेबां जागोन बेयो? 16। इन्टु थ्रिजों जोङो 12खौ रानबा बेसेबां मोनो जोङो? फर। 12खौ रानबा फर। ओमफ्राय माइनास मा जागोन? वानजों जोङो 12खौ सानजाबनांगोन जोङो। दानिया बेवहाय फर आरो फरनि डिफारेन्स जोंना मा जागोन? फर। होमबा बे एखे जायोब्ला जोंना मा जायो? गोजौनिया बिदिनो थागोन बेना। फरजों फरखौ रानबा वान, वान वानखौ सानजाब्ला वान, फरजों फरखौ रानोब्ला वान, वान थ्रिजों सानजाब्ला थ्रि। होमबा जों मा खालामनो हायो? जों दानिया बेवहाय जोङो बेजों बेजों मा जागोन बियो? रानगोन बियो ना। बेजोंहाय बेखौ रानगौमोन जोङो। देनानै बेखौ सानजाबग्रोना लाजोबनोसै जोङो। सानजाब्ला 15, ओमफ्राय टुजों फरजों सानजाब्ला, फरजों सिक्सजों सानजाब्ला 24, 4 2 4, टुजोंहाय सिक्स, माइनास 12। होमबा बेवहाय 12। बेनिफ्राय मा जागोन बियो? बेनिफ्राय नैखौहाय ना, वानजों थ्रिजों दाजाब्ला बेसेबां जागोन बियो? फर। बेनिफ्राय फर। दाना फरजों फर मा जागोन? बियो केन्सेल जागोन ना। फरजों फर होमबा वानानो जागोन बियो। दाना मा जागोन? गाहायावहाय मा थाबाय बियो? 12 थाबाय। होमबा जोङो प्लासजों प्लास खालामोबा फाइभजों फरजों नाइन, सिक्सजों वानजों सेभेन, माइनास 12। मा जागोन बेवहाय? नाइननिफ्राय टु थांबा सेभेन, सेभेननिफ्राय वान थांबा 87, 12। सरि, आंनो सिक्सनि होनो बेवहाय सेभेननिफ्राय वान थांनांगौ ना, ओइट नङा बियो। सरि, 67सो बियो। सेभेननिफ्राय वान थांबा ओइट जाया, प्लास खालामजादों ना। होमबा सिक्स, सेभेननिफ्राय वान थांनाय सिक्स। होमबा मा जागोन बियो? 67 आपन 12 बियो। दाना जोंहा लास्ट कुइसन बियो रमान सिक्स। रमान सिक्सआव दङ जोंनियावहाय cosec 30 degree plus cosec 60 degree plus cosec 90 degree upon मा दङ? सेक 0 डिग्रि, नैबे 0 degree plus sec 30 degree plus sec 60 degree। जोंनिया बेवहाय कसेक मा दङ? Cosec 30 degree। Cosec 30 डिग्रिनि माना मा जायो जोंनाहाय? Two. Plus cosec 60 degree माना मा जायो? Two by root three plus cosec 90 degree माना मा जायो? वान। दानिया जोंना सेक 0 डिग्रि माना मा? One. Plus sec 30 degree माना two by root three plus हर मा दङ? सेक। 60 डिग्रि, सेक 60 डिग्रि मोनना मा जायो? टु। जे जों बेयावहाय बानायलायाबाबो जों डाइरेक्टहाय थोंजोङै एन्सारखौ जों वान मोननो हागौमोन, जुदि नोंथां जुदि मोजाङै मिथिखायोब्ला लायोब्ला ना। जे बेवहाय ना टु दङ, बेवहायबो दङ टु दङ, बे गासिबो सिना बिनियाबो प्लास दङ ना, नंगौ ना? होमबा नैयावबो टु बाय रुट थ्रि दं, नैबे टु बाय रुट थ्रि, होमबा नैबे वान, नैबे वान, होमबा बेजों जों मा जागोन? बिसोर मोननाय अनजिमाया, दाजाबना मोननाय अनजिमा, बेजों दाजाबना मोननाय अनजिमाया मा जागोन? जोंना सेम जागोन। जों बेखौहाय डाइरेक्टहाय केन्सेल खालामनानै मा मोनखागोन जोङो? वान खालाम मोनखागौमोन जों बिनि एन्सारखौहाय। बा बिनि एन्सारा मा जागौमोन? वान, वान जाखायो बिनि एन्सारा। जे बेयावहाय एखे दंखायो अनजिमा, वानबो दं, बेयावबो टु दङ, बेयावबो टु बाय रुट थ्रि, बेयावबो टु बाय रुट थ्रि दंखायो जोंनियाहाय। अब्लाबो जों बेवहाय बानायथारनोसै। जोङो बानायथारबा मा जागोन? बिनिया दुसासेया मा जागोन बेवहाय? रुट थ्रि। होमबा बेवहाय बोखाव खोन्दो गैयाबा डाइरेक्टहाय जों बेहाय दुसाजों सानजाबानो जाबाय। टु रुट थ्रि प्लास रुट थ्रिजों रुट थ्रिखौ रानबा वान, वानजों टु सानजाबा टु, प्लास बोखाव खोन्दो गैयाबा मा होनदों? नैबेजोंहाय जि अनजिमा दं, बेजोंहाय दुसासाखौ जोङो सानजाबनांगौ, होमबा रुट थ्रि जागोन बेना। दाना बेवहायबो बे एखे अनजिमाया एखेखा, होमबा रुट थ्रि। होमबा बेयाव मा जागोन? Root three plus two plus two root three. Root थ्रिजों root three मा जागोन? बियो केन्सेल जागोन बियो। होमबा दाना नायदो, बेवहाय टु प्लास टुजों नैबेयाव रुट थ्रि, रुट थ्रि एखेजों एखे दङ बेना, बेबो रुट थ्रि, बेबो रुट थ्रि। होमबा बेवहाय मा दङ? बिनिया वान, बिनिया टु दङ, होमबा मा जागोन? Three root three. दाना गाहायाव दङ टु प्लास टु, बिनि वानजों थ्रि रुट थ्रि, होमबा एखे जाबाय। होमबा एखेजों एखे दानबा मा जागोन बियो? वान। बे एन्सारा मा जाबाय? वान। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम, आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनाखैब्ला डिसलाइक खालाम। बेजों लोगोसे नोंथां।